खुलुमबाय आं दिनै JSDF 565 चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम मोननैसो टिपाइसन होनो नागिरदों। बे टिपाइसननि जै नोंथांमोना जोंनि जिउआव मोगा-मोगि जानाय माखासे प्रब्लेमफोरजों जों माबोरै फेस जानो हायो आरो जों माबोरै बेनिफ्राय जों उदाङै जिउखौ दानो हायो आरो माखासे जेंनाफोरखौ जों माबोरै जिउआव समाधान खालामनो हायो बेनि सायाव आं 30 जिउनि फरायथायनाय लाबोदों। बे 30 जिउनि फरायथायनायनि जै नोंथांमोना नोंथांमोननि जिउआव गोबां बिथिङाव मुलाम्फा जागोन होननानै मिजिंथियो। दा 30 लाइफ लेसन अफ आवर लाइफ बेनि सायाव नायबिजिरलांनाय जानोसै। सेथि, स्पेन्ड लेस देन इउ आर्न। नों खामायनायनिख्रुइ एसेसिन बाहाय। मानोना जोङो नांनायनि बारा थाखा फैसाखौ बाहायोब्ला जोङो गावनि बेसिक निडफोरखौ लानायाव बायनायाव बा मोजोमनायाव खहा जानो हायो। बांद्राय बाहायनाया जिउआव गोबां जेंना लाबोयो, नांगौ समाव फैसा थाखाया गैया जाहैयो। नैथियाव, स्टप कम्पेरिजिं योरसेल्फ। गावखौ रुजुनायखौ गारनो नांगौ। स्टप कम्पेरिं योरसेल्फ। थामहिनबा गावनाव जा दं बेखिनि धोन सम्पति एबा थाखा फैसाखौ लानानैनो नोंथाङा गोजोनाव था आरो बेनि सिमा बारोब्ला जोङो गाज्रि लामा फारसे थांनो गोनां जायो। बेनिखायनो गावखौनो बांद्राय निखावरि बा उन्दै थाखोनि होननानै साननानै लानायफोरखौ जों गारनो नांगोन आरो गावखौ मालाय सुबुंजों रुजुनानै गावनि गोसो बोलोखौ खमायना लानायनि गोनांथि गैया। बेनिखायनो गावखौ रुजुनायखौ सुबुंफ्रा गारनो हायोब्ला जिउआव सुखुखौ मोननो हायो। थामथि, इट इज अके आनकम्फर्टेबल। गावखौ गोजोन गैयै दा सानना ला, थिगैनो दं होननानै सानना ला। जाय मानसिया गावखौ गोजोन गैया, आं दुखु दाहाजों बुसोमजानानै दङ बेफोरबायदि सानोब्ला बेफोरबायदि मानसिया डिप्रेसनजों हताश जानानै जिउआव फेलें जानो गोनां जायो। बेनिखायनो गावखौ गोजोन गैयै दा सान, गावखौ थिगैनो दं होननानै साननानै सोलियोब्ला जोङो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायो। ब्रैथि टिपाइसन, वर्क स्मार्टार नट हार्डार। आखा फाखायै माव, गोब्राबै नङा। दा जों खामानि दामानिखौ खालि मावब्लाल' जानाय नङा। बेनिखायनो जों खामानि दामानिखौ मोजाङै मावनो रोंनायासो गेदेर खोथा। नाथाय गोब्राब खामानि मावनायनि जै नोंनि माखासे खामानिफ्रा साक्सेसफुल जायाबो जानो हागौ। बेनिखायनो मा होनदों, वर्क स्मार्टार, आखा फाखायै माव नाथाय गोब्राबै नङा। दानिया फैदो बाथि, टेक केलकुलेट रिस्क। बिबानखौ हिसाब खालाम, मोजाङै मावलां। थामहिनबा बिबानखौ बुजिनानै नों मोनसे समाजनियानो जायखिजाया बिथिङावनो होन, नोंनि मावनो गोनां केपासिटियाव जेसेबां दं बे केपासिटिखौ लानानै नों रिस्कखौ बुजिनानै खामानिखौ मावलाङोब्ला नों जिउआव गेइन जानो हायो। बेनिखायनो जों बिबानफोरखौ लाब्लाल' जानाय नङा। बिबानफोरखौ जों माबोरै केलकुलेट खालामनानै जों सालायलांनो हायो आरो मोनसे समाज, मोनसे फसंथानफ्रा माबोरै जौगायो बेखौ नोजोर नायनानै नों रिस्कखौ लानानै खामानि मावलाङोब्ला नोंथांनि मावनाय हाबाफारिया जाफुंसार जायो। दा बेनिखायनो बुंदों टेक केलकुलेट रिस्क। बिबानखौ हिसाब खालाम एबा मोजाङै मावलां। दथियाव दं बि इन्डिपेन्डेन्ट। उदाङै सोलिबाय था। दा जोंनि जिउआनो मा, जोनोम जानायनिफ्रायनो जोङो उदाङैनो जोनोम जायो आरो जोङो जिउखौ उदाङैनो खांनो हानांगौ। बेनिखायनो नों रावनिबो अधीनाव सिङाव थायाबासिनो नोङो थानो हायोब्ला नों गोजोननायखौ मोनो। जेरै सासे मानसिया सोरनिबा आन्दाराव थानानै खामानि मावोब्ला गावनि गोसो मथे सोलिनो हाया। बेनिखायनो बुंदों बि इन्डिपेन्डेन्ट। उदाङै सोलिबाय था। जाय मानसिया उदाङै सोलियो बा गावनि रोंगौथिखौ लानानै गावनि हाबा हुखाफोरखौ मावो, बेबायदि मानसिया मा उदाङै थानानै गावनि जिउखौ सामलायलांनो हायो आरो रावनिबो प्रेसाराव बे खामानि मावनो गोनां जायो। बेनिखायनो बुंदों बि इन्डिपेन्डेन्ट, उदाङै सोलि। दानिया फैदो स्निथि, टेक केयार अफ योर हेल्थ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। गावनि सावस्रिखौ जों मानो जोथोन लानांगौ?
जिउआव नोंनि सावस्रिया हेल्थआ जुदि मोजां नङाब्ला नों जिखि जाया हाबाखौनो मावनो थाङाथों मानो नोङो साक्सेस जानो हानाय नङा। मानोना इंराजियाव मोनसे खोथा दं, हेल्थ इज वेल्थ, देहायासो दोहोन। देहा थायोब्लासो नों धोन सम्पति थाखा फैसाखौ लाबोनो हायो। बिनिखायनो मा बुंदों, टेक केयार अफ युवर हेल्थ, नोंनि सावस्रिखौ थामहिनबा देहाखौ नों जोथोन ला। देहाखौ जोथोन लानो रोङै मानसिया खम समनि गेजेरावनो रुंग'लांनो हायो एबा थैलाङो, एबा बिनि देहाफ्रा जाबादि बैसो जाजासिम थानांगौ बेफोरबायदि थाया, थाबैनो थैलांनोबो हागौ। बिनिखायनो मा होनो, टेक केयार अफ युवर हेल्थ, गावनि देहा सावस्रिखौ जोथोन लानायनि गोनांथि दं। देहा सावस्रिखौ जोथोन लाब्लासो नों बेराम आजारनिफ्राय नोङो मा बारग'सारनो हागोन। दा दाइनथियाव फैदों, लेट थिंग्स गो, थांनाय जिनिसखौ थांनो हो, दा उनफिनना नाय। जोंनि जिउआ दुखु दाहानि मोनसे बजा, बे दुखु दाहानि बजाखौ जों बारनानै जिउखौ खांनो गोनां जायो। बेनिखायनो मा होनदों, लेट थिंग्स गो, थांनाय जिनिसखौ थांनो हो। नोङो बबेबा बुब्लियाव बबेबा समाव नों माबा मोनसे एक्सिडेन्ट, माबा मोनसे जाथाय जालांदोंबा बै जाथायफोरखौ नों बावगारनानै गोदान जिउ दानायनि गोनांथि दं। बेनिखायनो मा बुंदों, लेट थिंग्स गो, थांनाय जिनिसखौ थांनो हो, दा उनफिनना नाय। मानोना नोंथाङा बै थांनाय जारिमिनखौ बा जाथायफोरखौ सानफिनबाय बा नोंनि गोसो सोलेरा दुखु मोनो। बेनिखायनो नोंथाङा मा आथिखाल प्रेजेन्टनि खोथाखौ साननानै खामानिखौ मावलांफिनोब्ला नों थांनाय बोथोरनि गाज्रि थासारिफोरखौ बावलांनो हायो। बेनिखायनो बुंदों, लेट थिंग्स गो, थांनाय जिनिसखौ थांनो हो, दा उनफिनना नाय होनना बुंदों। दानिया फैदो गुदियाव, लार्न फ्रम मिस्टेक, गोरोन्थिनिफ्राय सोलों। मानसिया जिउआव गोरोन्थिखौनो मावग्रोयो आरो गोरोन्थिखौ मावग्रोनायनि जाहोनाव गोरोन्थिखौ फेंनो थाखाय मानसिया मा सैथो लामाजों सोलिनो गोनां जायो। बेनिखायनो मा होनदों, लार्न फ्रम मिस्टेक्स, गोरोन्थिफोरनिफ्राय नों सोलों आरो गोरोन्थिफोरनिफ्राय सोलोंनानै नोङो साखाफारा जानो हागोन। आरो बबे खामानिखौ मावनायाव नोंहा गोरोन्थि जादों बा मानसिफोरजों गाज्रि खोथा बुंजादों बा नोंनि हाबा हुखाफ्रा फेलें जादों, दा बेफोरखौ नोङो मा होनो, नोङो गोरोन्थिनिफ्राय नोङो फिन मोजां थासारिसिम फैफिननो हायो आरो खामानि हाबा हुखाखौ नोङो आखा फाखायै मावनानै नोंनि जिउखौ बा नोंनि खामानिखौ साक्सेस खालामनो हायो। दानिया फैदो जिथियाव, इट इज अके टु मेक मिस्टेक, गोरोन्थिया जाखायो होननानै गनायना ला। गोरोन्थिया जाखायो होननानै जाय मानसिया गनायना लायो, बे मानसिया अहंकार एबा दुथां दुगा आखुनि जाया। बियो मानसि मात्रयैनो गोरोन्थिया जायो होननाय मोनसे खोथा दं। बेनिखायनो मा गोरोन्थिया जाखायो बेखौ साननानै थायोब्ला नोंथाङा मालाबा बुब्लियाव नोङो गोरोन्थिफोर मावफ्लाङोब्लाबो नों गोरोन्थिजों सुद्राय जानो गोनां जायो। बेनिखायनो मा बुंदों, इट्स अके टु मेक मिस्टेक, गोरोन्थिया जाखायो होननानै गनायना ला। अब्ला नों मा गोरोन्थिया जुदि जाखायोब्ला जेराव गोरोन्थि जायो बेवहाय गेबेङा फैयो। बेनिखायनो गोरोन्थिया जाखायो, गोरोन्थिनि गेजेरजोंनो जों सैथो लामाखौ मोननो हायो बा थार खामानिखौ मोननो हायो, बेखौ साननानै सोलिनांगौ। बिनि उनाव दङ जिसेथियाव, बि काइन्ड अलवेज, जेब्लायबो अनसुला एबा नोरोम जा। जाय मानसिया नोरोम आखुनि एबा साननो हनो गोरों जायो, बैफोरबादि सुबुङा नोरोम आखुनि आरो अनसुला जायो आरो मालायनि दाय दसखौ नुयोब्लाबो बेफोरबायदि सुबुङा निमाहा होनो हायो। बेनिखायनो बिसोरो इसोरनि रायजोआव हाबनो हायो। जाय मानसिया अनसुला बियो मालायखौ निमाहा होनो हायो। जाय मानसिया मालायखौ निमाहा होनो हायो बे मानसिया नंगुबै सुबुं आरो बेहा मानबता दङ। दानिया फैदो जिनैथि, बि कनफिडेन्ट इउर एबिलिटि, गावनि गुननि सायाव फोथायना ला। गावनि गुननि सायाव फोथायोब्लासो नोंथाङा नोंनि मावनो लानाय हाबा हुखा खामानिफोरखौ नोंथाङा मा जाफुंसार खालामनो हागोन। आरो जाफुंसार जानो नांगौब्ला नोंथाङा नोंथांनि एबिलिटि गुनखौ मा होनदों फोथायनांगोन, कनफिडेन्स लानांगोन जे आं बे खामानिखौ मावफुंनो हागोन, अब्लासो नों खामानिखौ मावफुंलांनो हागोन। बेनिखायनो बि कनफिडेन्स इउर एबिलिटि, गावनि गुननि सायाव जों फोथायनाय लानानै खामानि मावनो नांगौ। आरो गावनि गुननि सायाव फोथायनाय लानानै नों जुदि खामानि मावनो हायाब्ला इउ केन नट गेइन, नोङो मा साक्सेस जानो हानाय नङा। दानिया फैदो इस्टाब्लिश टु टेल द ट्रुथ, सैथोखौ बुं। जाय मानसिया सैथोनि रायजोआव हाबना थायो बे मानसिया खैफोद खम जायो। बेनिखायनो सैथो लामाजों सोलिलांबाय थानाया जोबथा बुब्लियाव देरहासार जायो। बे जेसेबां मानि टर्चार दुखु दाहा मोनाथों मानो बियो सैथोनि लामाखौ नागाराब्ला आनान गसाया बेनो मा बेनि फिथाइखौ होयो।
सैथो लामाजों दावबायनाय मानसिया जिउआव थारै फिथाइखौ मोनजानो हायो आरो जायफोरा असैथो लामाजों मानसि जानोबा सोरखौबा थगायनानै दैनि बायदिसिना जानो नाजायोब्ला बिनि जिउआ जोबथा बुब्लियाव बरबाद जानायनि थिखिनिसिम सहैनो हायो। दानिया फैदो जिब्रैथो फकास अन व्हाट ब्रिं इउ जय। मानो खुसि जादों बेखौ फोरमाय आरो खुसिया बोरै फैदों। खायसे मानसिया खुसिखौ मोनोब्लाबो शेयार खालामा, गाव मानो दिनै खुसि जादों आरो गाव लाइफआव मायाव देरहासार जानानै जाफुंसार जानानै दिनै बे खुसिनि फिथाइखौ मोननो हादों बेखौ जों फोरमायना लानांगौ। मानोना शेयार खालामब्लासो नों मानो खुसि जादों बेखौ मानसिफ्रा मिथिनो हागोन आरो मानसिफ्रा मिथियोबा नोंजोंबो खुसि जाफानो खाबु मोनो। बेनिखायनो नोंथांनि खुसिखौ मालायनोबो राननानै होनो हानाया मालायखौ गोजोन होनो हानाय एबा रंजाहोनायनि हायना मुलि होयो। बेनिखायनो गावनि खुसिखौबो मालायनो फोरमायनायनि गोनांथि दङ। दानिया फैदो 12 डोंट क्रिटिसाइज आदार। मालायखौ दा बिजिर एबा दा सावराय। जाय मानसिया क्रिटिसाइज मालायनि गाज्रि मोखांखौ मालायनि गाज्रि गुनफोरखौल' नुबाय थायो बेफोरबायदि मानसिया मालायनि गोरोन्थिफोरखौ खुसेरनानै दिहुननो नाजाबाय थायो आरो बेफोरबायदि सुबुङा सुखिया आखुनि जायो। बेनिखायनो डोंट क्रिटिसाइज आदार। मालायखौ दा बिजिर, मालायनि गाज्रि मोजांखौ नों रायखांनोनि गोनांथि गैया। जाय जेरै मावो बियो बिनिनि फिथाइखौ मोनो होननानै खोथायावनो बुंखानाय दङ। बेनिखायनो बांद्राय मालायखौ सावरायनाया गाज्रि। 14 अल प्रब्लेम हेभ सलुशन। गासैबो जेंनानि समाधान एबा गरन्थ थायो। खायसे मानसिया सानो जे आंहा गेदेर गोरोन्थि जाबाय बा आंहा गेदेर जेंना जाबाय, बेखौ आं माबोरै रैखाथि खालामनांगौ, बेनिफ्राय आं माबोरै बारग'बावनांगौ बेखौ साननानै बिहा दुखु जारलायाव गोलैयो। बेनिखायनो बेफोरबायदि दुखु जारला जानांगौनि खोथा गैया। मोनफ्रोमबो जेंनानि मा समाधान थायो। बेनिखायनो नोंथाङा माबा मोनसे प्रब्लेमजों फेस जायोबाबो बे प्रब्लेमखौ बारग'नो थाखाय माखासे समाधाननि लामा थायो। बेनिखायनो जेंनायाव गोलैदों होननानै मानसिया दुखुआव गोलैनो नाङा, बेनि समाधाननि लामाया थायो। 17 इउ डोंट प्लिज एभ्रिवान। नों साफ्रोमखौबो अननो हाया। जोंनि समाजाव ओरैबायदि मानसि दङ जे जिउआव गावहा गैयाब्लाबो मालायनि दुखु सुखुखौ गासैखौबो मोलोमहोनो बा दुखु दाहाखौ राननानै होनो नाजायो। नाथाय जों जोंनि खुसि एबा दुखु दाहाखौ साफ्रोमबोनो राननानै होनो हाया। बेवहाय माने लिमिट थायो। बे लिमिटखौ जों बारोब्ला गावबो खहा जानो गोनां जायो। बेनिखायनो मा होनो, नोङो साफ्रोमबो मानसिखौ नोङो अनजोबनो हाया। नों जेसेबांखिनि मानसिखौ अननो हायो बेखिनि सिमायाव थानानै नोंनि जिउखौ खांनो हायाब्ला जोबथा बुब्लियाव नोंहा जिउआव खहा दं। बेनिखायनो नों गासैखौ अनजोबनो हायाब्लाबो मोजोमसे नोंनि केपासिटि बादि जाखिनिखौ अननो हायो बेखौ अननो होदो। बेनि उनाव दं 18 एन्जय द लिटिल थिंस। एसेयावनो रंजा खुसि जा। जाय मानसिया एसेयावनो रंजायो, जाय मानसिया एसेयावनो खुसि जायो, एसे थाखा फैसा मोनब्लानो बे थोजासे सानो, बेफोरबादि मानसिया लबि आखुनि जाया, लुबैसुला आखुनि जाया आरो बेफोरबायदि मानसिया लिगेलाइज थाखोनि मानसि। बेनिखायनो जोङो एसेल' मोननायजोंनो जों गोजोनना थानो हानाया खोब गोनांथि दङ आरो बेफोरबायदि एसेजों गोजोनना थानो हायोब्ला नोङो रावजोंबो गाज्रि मोनजाया। बेनिखायनो एसेजोंनो सुखि जानो हानायासो गुबै मानसिनि आखु। 19 चेलेन्ज युवर थट्स। नोंनि साननायजों जुजि। नोंनि साननायजों जुजि माने नोङो मा प्लेनिं लादों, नोङो मा मावनो थांदों आरो नों मा डिपार्टमेन्टआव मा खामानिखौ मावनानै नों लाइफआव साक्सेसफुल जानो नाजादों बेखौ साननानै नों प्लेनिंफोरखौ मोजां रोखोमै जुदि मावोब्ला, दिनै एसे गाबोन एसे मावलांबाय थायोब्ला बेफोर खामानिया इजि गोरलै जायो। बेनिखायनो नोंनि साननाय प्लेनिंखौ नोङो जाफुंसार होनो थाखाय नोङो मा खालामनांगोन, नोंनि साननायजों जुजिलांनांगोन। नोंनि साननायजों जुजिलाङोब्ला नोंनि सिमांफ्रा जाफुंगोन। बेनिखायनो गावनि चेलेन्जजों नोङो थांनानै बेखौ माबायदि चेलेन्जखौ महर होनो हायो बेखौ नाजानांगोन। दानिया फैदो 23 लिसन बिफोर टकिं। बुंनायनि सिगां खोनासंना ला। बुंनायनि सिगां मानो खोनासंना लानांगौ, बे मानसिया मा बुंदों आरो बे मानसिनि खोथानिफ्राय नोङो मा मोनदांदों बेखौ नोङो फरायथ'नो हायो आरो बे गोरोन्थि बुंदोंना गेबें बुंदों बेखौ बुंनायनि सिगां मोजां रोखोमै खोनासंना लायोब्ला बिनि दाय दंड एबा गोरोन्थिफोरखौ नोङो नायबिजिरनो खाबु हायो। बेनिखायनो बुंनायनि सिगां नोङो खोनासंना लाग्रोनो होदों। बेनिखायनो जोङो सासे मानसिजों बांद्राय लोगो फिननाय होयोब्लाबो जों खायसे गोरोन्थिखौ जों हमदांनो
हमदांनो हाया जायो। बेनिखायनो बुंदों बुंनायनि सिगां नोङो मा खोनासंग्रोना ला अब्लासो नोङो गोरोन्थिखौ मिथिनांगोन। दानिया फैदो नैजिसे दे गो एगेन्स्ट दा टाइड गोब्राबथिजों जुजि गसंथा। जोंनि जिउआ मा होनो आवार लाइफ इज नट ए बेड अफ रजेस होनना बुङो राजायाव बुङो। थारमाने जोंनि जिउआ गलाब बिबारनि नङा, जोंनि जिउआ सुगोनां। बेनिखायनो गलाब बिबारनि जोंनि जिउआ नङा होनना बुङो। बेनिखायनो जोंनि जिउआव गोब्राबथिजोंनो जों गसंथाना थानो गोनां जायो। मानोना जोंनि जिउआव सानफ्रोमबो खैदां खैफोदानो बाहा लायो। बे खैदां खैफोदनिफ्राय नों माबोरै रैखाथि मोननो हायो बेखौ जुजिनानै नोंखौ सोलिनो होदों आरो बेखौ सोलिनो हायोबानो नोङो देरहासार जायो, जाफुंसार जायो। बेनिखायनो बुंदों गो एगेन्स्ट दा टाइड गोब्राबथिजों जुजियोबा गसंथाय। नैजिनैथि नेभार स्टप लार्निं। माब्लाबाबो सोलोंथाइखौ दानो। जिउआव सोलोंथाइया जोबनो थाङा। बेनिखायनो जिउआव नों जि जोबथा जिउआलागै नों जेसेबां केपासिटिसिम थायो बेखिनि जिउसिमहालागै नोङो रोंनांगौ बेसादफोरखौ सोलोंना लानायनि गोनांथि दं। बेनिखायनो जिउआव मा सोलोंथाइया जोबनो गैया। बेनिखायनो बुंदों नेभार स्टप लार्निं। माब्लाबाबो सोलोंथाइखौ दा नागार एबा दोन। बहाय स्कुल कलेजनि सोलोंथाइखौल' बुङाखै, जों मिथिनो गोनां गियान लानायनि खोथाखौनो बावहाय बुंनाय जादों। दानिया फैदो लार्न फ्रम आदार्स। नैजिथामथि लार्न फ्रम आदार। गुबुननिफ्राय सोलोंना ला। जिउआव साफ्रोमबो मानसियानो गासैबो खोथाफोरखौ रोंजोबा। बेनिखायनो जोङो जिउआव माबा मोनसे मोनबावनो माबा मोनसे खमि जादोंब्ला जोङो मा बुङो लार्न फ्रम आदार्स। मालायनिफ्रायबो जोङो नोंथांनाव गैयै गियान आखल आखुफोरखौ नोङो सोलोंना लानायनि गोनांथि दं। बेनिखायनो बुंदों लार्न फ्रम आदार्स। गुबुननिफ्रायबो सोलोंना ला, अब्ला नोंनि गियाननि भराला गियाननि बाख्रिया बाङो। दानिया फैदो नैजिब्रैथि फाइन्ड इउर पारपस। नोंनि थांखिखौ नागिर। थांखि गैयै जिउआ ओंथि गैया। बेनिखायनो जिउआव जों मानसि जानो नाजायोब्ला जिउआव थांखि थानांगोन। थांखि थानाय सुबुङा नावनि बैथा गोनां बादि आरो थांखि गैयै जिउआ गंसे नावआव बैथा बोग्रा गैयै बादि हजों ओजों गिदिंलाबायो। बेनिखायनो जिउआव नों साक्सेसफुल जानो लुबैयोब्ला नों थांखि थानो नांगोन। बेनिखायनो बुंदों फाइन्ड इउर पारपस। नोंनि थांखिखौ नागिर। नोङो डक्टर जानो लुबैदोंना, ना बिजनेसमेन जानो लुबैदोंना, सेल एजेन्ट जानो लुबैदोंना, नों हटेल मेनेजमेन्ट खालामनानै नोङो गावनि जिउखौ गायसननो लुबैदों, बे नोंनि मा होनो नोंनि थांखिखौ नागिरनानै लानो रोङाब्ला नों जिउआव गासैबो बिथिङाव फेइलियर जानो गोनां जागोन। बेनिखायनो गावनि थांखिखौ नागिरना लानो गोनां। 25 नैजिबाथि सेट बाउन्डारि। सिमा बानायना ला। सिमानि बारगा थाङोब्ला नोङो खैफोदजों मोगा मोगि जानो गोनां जायो। बेनिखायनो लामाफ्राव लैखोन रेखा होयो, आगसि आगदा बेजों बयबो सालायलांनो हायो। बेफोरबायदि गोथे सिमा थायो। बेनिखायनो जोंखौ मा जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा मोनसे सिमा थानायनि गोनांथि दं। सिमा बारोब्ला नों मालाबा सोरजोंबा बुजानो हागौ, सोरजोंबा रायजानो हागौ, गाज्रि होनजानो हागौ, बा नोंथांनि जिउआनो जोबस्रांलांनो हागौ। बेनिखायनो सेट बाउन्डारि होनना बुङो। नोंनि सिमाखौ नोंनो बोनानै ला, अब्लासो नोङो रैखाथि मोनगोन। नैजिद'थि ट्रास्ट इउर गाट। नोंनि गोहोनि सायाव फोथाय। नोंहा जेसेबां गोहोआ केपासिटि दङ बे गोहोसिम नोङो जुदि सहैनांगौब्ला नोंनि गोहोखौ नों फोथायना लानांगोन। आंहा बेसेसिम सौदाहैयो, नोंथांनि गोसोनि साननायनि दान्दाया बेसेसिम सौदाहैयो, बे दान्दाजों बै नोंनि मिजिंनि फिथाइखौ नों माबोरै थुख्लायहरनो हायो, बैखिनि केपासिटिखौ नोङो साननो रोंनांगोन। बेनिखायनो बुंदों ट्रास्ट इउर गाट। नोंनि गोहोनि सायाव फोथायनाय ला। नोंनि गोहोनि सायाव नोंहा मोजां रोखोमै फोथायनाय दङब्ला नोङो जिखि जाया खामानिखौनो मावाथों मानो नोङो नोंनि गोहोनि जांख्लाजों गाखोनानै बा नोंनि गोहोनि दान्दाजों नों बे फिथाइखौ हाननानै जानो हागोन। बेनिखायनो बुंदों ट्रास्ट इउर गाट। नोंनि गोहोनि सायाव फोथाय। दानिया फैदो 26 एक्सारसाइज डेलि। सानफ्रोमबो देहा सरसा खालाम। मानोना जोंनि जिउआव जोंखौ लाइमोनै सेंग्रायै आरो नोंथांनि देहाखौ मजबुत मोजां रोखोमै लाखिलांनो नांगौब्ला नोङो सानफ्रोमबो देहा सरसा खालामनो नाजानांगोन, ब्याम खालामनांगोन, साइकेल सालायनो नांगोन, बायदिसिना न'नि फिसा बिला खामानि मावनो नांगोन। अब्लासो नोंनि देहानि ब्यामा सोलिबाय थानांगोन। अब्ला नोंथाङा बेफोरबायदि देहा सरसा खालामोब्ला नोंनाव डायबेटिस जानाय नङा, नोंनाव नोङो प्रेसार जानाय नङा, बायदि बेरामफ्रा नोंथांखौ साग्लोबनो हानाय नङा। जाय मानसिया दलरै थायो, जाय मानसिया उन्दु उन्दु थायो, जाय मानसिया जानाय टाइमावल' जायो, अमाफोर बायदि थायो, बेफोरबायदि सुबुङा
खम बैसोनि गेजेरावनो थाब बोरायगोन आरो थाब थैलांनो हायो आरो बेरामि जाहैनो हायो। मानोना देहा सरसा खालामना देहाजों गोलोमदै गयो, संख्रि गयो आरो जोंनि जानाय आदारफोरखौ जों मोजां रोखोमै दोगोन खालामनो हायो। बेनिखायनो देहा सरसानि गोनांथि दं। दानिया फैदो नैजिदानथि रिड एभ्रि डे, सानफ्रोमबो फराय। सानफ्रोमबो फरायनायखौ बेखौ बुंदों लेखाखौल' नङा, जोंनि समाजाव जा थासारिजों नोंथाङा सोरगिदिं बिथिङाव गाग्लोबजानानै दं बेफोर थासारिखौबो नों फरायथ'ना नायनो हायो। सोर माबायदि फरायदों, सोरबा माबायदि सोलिदों, सोर माबायदि बिजनेस मावदों, सोर माबायदि राजनिति खालामदों, सोर माबायदि आरजिनानै दालां बिल्डिं थादों बा मार्सिटी BMW सालायदों, बेफोरबायदि गासैबो सोरगिदिं बिथिंखौ फरायजोबनानै नोंबो बिथांमोन बादि जानो जुदि नाजानायनि बेबो मोनसे प्रिपारेसन। बेनिखायनो बुंदों रिड एभ्रि डे, सानफ्रोमबो जों बेफोर सिनारिफोरखौ नुनानै सोलोंनो हायो आरो माखासे लेखाफोरखौ फरायनानै नोङो सानफ्रोमबो गोदान गोदान गियानफोरखौ लाबाय थानो हायो। बेनिखायनो सानफ्रोमबो फरायनाय हुदाया मोजां जानांगौ। 29थि भिडिअनि जोबथा बुब्लिसिम सफैबाय। 29थि बि इम्पार्टेटिभ, थामहिनबा दाथिनानै बुं, जर होनानै बुं। खायसे मानसिया ओरैबायदि लोरबां सुबुं, बियो खायसे खोथाफोरखौ बुंनो गोनांब्लाबो बियो गाज्रि मोनगोन नामा, बियो माबा बुंसिगोन नामा, बेफोरबायदि साननानै थायो। नाथाय नोंथाङा टु दा पइन्ट बबेबा खोथाखौ नोंथाङा मिथिगौब्ला गिनानै थानांगौनि खोथा गैया। बियो डक्टरानो जा, बियो मन्त्रि एमएलए, सोरबा सिएम, चिफ मिनिस्टार बा एमपियानो जायाथों मानो, नोंथाङा नोंथां मिथिनायखौ दाथिनानै बुंनो हायोब्ला नोंथाङा मा सासे लिगेलाइज पार्सन हिसाबै समाजाव गायसनजागोन। बेनिखायनो नोंथाङा दाथिनानै बुंनो गिनो नाङा। ओंखायनो बुंदों बि इम्पार्टेटिभ, दाथिनानै बुं, जर होनानै बुं होनना बुंदों। बि पेसेन्ट, सहायसुला जा एबा सहायना था। जिउआव जों मानसि जानो नांगौब्ला नोङो जेननानैबो थानांगौनि गोनांथि दं, सहायनानै थानांगौनिबो गोनांथि दं। जाय मानसिया सहायनानै थायो बे गोबां खोथाफोरखौ सोलोंनो हायो। बेनिखायनो जों बांद्राय दुगामारा जानानै नोंनि लाइफ स्टाइलखौ दानो नाजायोब्ला नोंहा खहा दं। बेनिखायनो बुंदों बि पेसेन्ट, सहायसुला जा बा सहायना था। सहायना थायाब्ला नों सोरजोंबा गुद्दा गुद्दि बुलायोब्ला नोंनि आथिं आखाइ खर' दोलानो हायो, होनब्ला बांसिन खहा जानो हायो। नों सहायना थायोब्ला मा गोरोन्थिनि थाखाय बेफोरबायदि थासारियाव नों फेस जानांदों बेफोरखौ नों फरायफिननो हायो। अब्लाना नों सहायना थायोब्ला नोङो सहायनायनि दान्दाजों नों देरहासारनायनि थिखिनियाव सहैनो हायो। बेनिखायनो बुंदों सहायसुला जाना था एबा सहायना था होननानै बुंदों। दानिया नोंथांमोननिसिम मोनसे आंनि खावलायनाय थाबाय, जायफ्रा जिएसपि एडभाइस 365 इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै, लोगोसे जिएसपि एडभाइस 365 फेसबुक पेजखौ फल' आरो लाइक आरो शेयार खालामाखै, बिथांमोना फल' खालामना ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांनि खाथियाव सहैनो हायो। आरो जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि फिन अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।